পদুফাৰ নাম লৈ কেৱল শাসনৰ কাৰণে যদি কোনোবাই আগবাঢ়ি আহে তেনেহ'লে সেই মানুহক কিন্তু নস্বাত কৰিব বিটিআৰ বাকীয়ে। কেইটাত খেলিব? সকলোতে খেলিম আমি, 40টাতে খেলিম আমি, এইটো কথা স্পষ্ট। दिनैनि दिनाव बर'फोरनि सायाव दिलीप शइकिया जि बाथ्राफोरखौ बुंदों बे बाथ्राफोरखौ खोनानानै जोंनि बर' रायजो राजाफ्रा मोजां मोनदोंना? दिनै दिपेन बर'आ बिनि लागै गामि गामि बर' रायजोफोरनियाव भट बिनानै होदोंमोन MP इलेक्सनाव। दिनै दिपेन बर' सारा बिनि सायाव माबाफोर बाथ्रा बुंनो हागोन ना? हेलौ लोगोफोर, जोंहा BJP आरो UPPL एलायन्समोन आरोना। दिनै बिसोरो मानैजों अरलायलायदोंसै। तो दिलीप शइकिया मा बुंदों नोंथांमोना बयबो खोनाखाबाय आरो दायो मा जानो थांगासिनो जोंनि बिटिआरआव बेखौ जों बयबो हमदांनो हाखाबाय आरोना। माबादि BJPआ जोंनि बिटिआरखौ सेनानै लासिगोन नुखादों आरो डाइरेक्ट गासिबो ना मिथिखादों। बे बाथ्राखौ जोंनि बर'फ्रा गासिबो गोसोआव लानाया मोजां आरोना। तो UPPLनि मानसिफ्राबो BJPआ माबादि खामानि मावनो सानखो हमदां हाखाबाय आरोना। बेबादिजों सैलायिफोरखौ जों ससियेल मिडियाआव नुखादोंसै आरोना। बेबादिखौ पस्ट होनाय, बेबादिखौ माखासे बाथ्राफोर बुंनाय जों नुखाजेनदोंसै, अरलायहांदोंसै आरोना। बेनि गेजेरावनो हेमन्त बिश्व शर्मायाबो माखासे बाथ्राफोरखौ दिनै बेखेवनानै बुंदोंसै आरोना। मा बुंलांदों नोंथांमोना मोजाङै खोनासं आरोना, अब्लानो बुजि मोनगोन। नायलांदो भिडिअखौ नोंथांमोना हेमन्त बिश्व शर्माया मा बुंदों, बिनि उनाव आरो आं फंनैसो बाथ्रा बुंबावगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो, अब्लानो मोजाङै बुजिगोन आरोना बाथ्राफोरखौ। नायलांदो नोंथांमोना। प्रमोद बरुवे যোৱা 5 বছৰ খুব পাৰদৰ্শিতাৰে সৈতে বিটিচিখন পৰিচালনা কৰিছে আৰু আজি দিনটোতো বিটিচিৰ উৰ্খাগৌৰা ব্ৰহ্ম UPPLৰ আমাৰ মন্ত্ৰীসভাৰ সদস্য আৰু আমিও প্ৰমোদ বড়োৰ মন্ত্ৰীসভাত BJP দল সদস্য হিচাপে আছে। আমি BJP দলৰ আগৰ পৰা এটা সিদ্ধান্ত আছে যে বিটিচিৰ ইলেকশ্যন আমি অকলে খেলিম, কিন্তু আমি বড়ো জাতিসত্তাৰ যিটো আত্মনিয়ন্ত্ৰণৰ অধিকাৰ তাক আমি সন্মান কৰোঁ। সেইকাৰণে আমাৰ যিমান শক্তি সিমান শক্তিমতে আমি প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিম আৰু প্ৰমোদ বড়োৰ প্ৰতি আমাৰ শুভকামনা থাকিব। আৰু যি কেইটা সিটত আমি কণ্টেষ্ট নকৰোঁ সেইকেইটা সিটত ডেফিনেটলি আমাৰ প্ৰমোদ বড়ো জিকি আহক তাক আমি কামনা কৰিম, কিন্তু আমি নিৰ্বাচনত অকলে খেলিম, এইটোৱে কথা। जायफ्रा भिडिअखौ नायदों नोंथांमोना खोनाबाय नुखाबाय आरोना मामाया मा बाथ्रा बुंदों। दिनैनि दिनावहाय प्रमोद बर'खौ थोंजोङै बुंदों, नों बेसेबां देरहानानै फैनो हायो, देरहानानै फैबानो जाबाय, बेबादि बाथ्राखौ बुंदों। आरो बेयाव जों स्पष्ट मिथिखादों आरोना मा बाथ्राखौ बुंनो सानदों। दिनै जेसेबांखिनि BJPआ देरहागोन बिसोरो UPPLनिफ्राय बांसिन देरहागोन बेखौ बिसोर मिथिखागौ। आरो UPPLआ जे मोननै मोनथामल' देरहागोन बेखौ बिसोर मिथिखागौ। मानो होनबा BPF UPPL बेबो एसेल' देरहाखागोन बेखौ बिसोर मिथिखागौ आरोना। थ' इसेल' बिबांनि हानजाया सोरखार दानो हाखाया, जायानोखि बांसिन दङ बिसोर हाखायो आरोना। जिहेतु BJPआ बांसिन देरहायोब्ला सिटआबो गावसोरनि जागोन, गावसोरनि राज जागोन बेखौ बिसोर मिथिखागौ। आरो प्रमोद बर' बा हाग्रामा बिसोर मोननैनि बिथोराव मोनसे पार्टिखौ बिसोरो लागोन आरो जोंनि बिटिआरआव राज खालामगोन, बे रोखा आरोना। जों साननानै नायदो जोंनि राजआ गोमासिगोन आरोना, जोंनि बर'नि गोहोआ गोमागोन। जायफ्रा BJPआव दं बर', जायफ्रा BJPआव थानानै खामानि मावगोन बा MCLA EM सिट जागोन बिसोरो गावनि गोसोबादि मावनो हानाय नङा दै। BJPआ जि हुकुम होयो बेखौसो मावनो गोनां जागोन आरोना। बेयाव जोंनि बर'नि गोहोआ सोलिनाय नङा रायजो राजा नोंथांमोन। थ' नोंथांमोना मा सानो दायो रायजो राजा नोंथांमोन? आंनि साननायाव दिनै बेफोर पावारा BJPनि आखायाव थांनाय लोगो लोगोनो दा नै जे कम्पानिखौ जोङो नुगासिनो ना, आदानि कम्पानि, बे कम्पानिया BJPजों मोनसे गोख्रोङै हमथाना थाखानाय कम्पानि आरोना। बेफोर बाथ्राखौ जों साननांगोन दायो। जिहेतु BJPआ गोहोआव फैनाय लोगो लोगोनो बेफोर गासैनि पावारखौ BJPआ लागोन आरो बे बाहेरनि मानसिफोरखौ बिसोरो लाबोनानै ना जोंनि गेजेराव जोंनि जायगायाव माबादि खालामफैगोन सानदों आरोना। एसे जों फिदिं फिदा नायनो थाङोब्ला दिनै BJPआ जोंनि बिटिआरआव हाबनानै गोहोखौ लामारोब्ला दिनैनि बे समाव ना, दिनैनि बे समाव जोङो जोंनि मोनथायफोरखौ खोमाजोबनानै लानांगोन दे, बे रोखाखा नुहुरनायाव आरोना। दिनै BJPआ जोंनियाव हाबनानै गावसोरनि राजखौ सोनायनि उनावहाय बे कम्पानिखौ दिनै प्रमोद बर'आ बेबायदि नायै हयैसो खामानि मावनो सानदों होननानै बुंदों ना। बे जेबो खामानि होनाय नङा खौरां बाथ्रा बुंब्लाबो ना। जिहेतु गोहोआनो बिसोरनिखा जायोब्ला बिसोर गावसोरनि गोहो बादिसो खामानि मावखागोन आरो गावसोरनि गोहोखौ जोंनि गेजेराव बाहायगोन। अब्ला जोंनि मानसियानो गैलाब्ला जों मा खालामनो हागोन ना? जोंनि साख्रि बाख्रियानो जा, जोंनि
हा हुआनो जा गासै बिथिङावनो बिसोरो जोंनिफ्राय लानानै मा खालामगोन जोंहा जेबो गैया जायखौनोखि जोङो 50 बोसोर गाहाम नांबोनानै मोनदोंमोन बियो जोंनि लागै मोनसे जेबो गैयै ओंथि गैयै जिर' बेबायदि जानानै थाहैगोन आरोना अब्ला मा जागोन बै समाव हाथियार लानानै नांफिननोसै ना राजा लामा जथेनानै जों नांफिननोसै बै समावहा जेब्लानाखि जोंनि गोहोआ गैला जानानै जों गुबुनजों जिहेतु लाजोबखांनायनि उनाव जों सोमावसारफिनब्ला जोंनि गाबनायखौ जोंनि सोमावसारनायखौ सोरबा खोनासंबावगोन ना बै समाव बेफोर गासैखौबो दिनैनि दिनाव साननो गोनां बादि जानानै फैबाय आरोना जिहेतु दा जिखौ मावदों ना जोंनि गेजेराव जिया जानो थांगासिनो दं जोबोद गिलु बालु आरो दुखुनांथाव आरो गाबनांनाय गावजों गाव एना एनिया बिनिख्रुइ बांसिन जाबावगोन जोंनि गेजेराव ना जों नुगासिनो बिजेपिया जोंनिनो ट्राइबेल एरियायाव हाबनो बिसोरहा गोहो गैया नाथाय जोंनि ट्राइबेल मानसिखौ लानानै ना जोंनि ट्राइबेल मानसिखौनो लानानै माबादि खामानि मावनो नाजागासिनो माबादि सेखबनो नाजागासिनो ना जों मैया दाखालिसो अरुणाचलाव नुदों सासे MLA जायनाखि हैसो जादों रायजो राजाफोरजों बुनो हैसो जादों हैसोनानै खारनो गोनां जादों आरो बियो मा खालामदोंमोन सासे आइजोखौ बुनानै गारबोदोंमोन आरोना बे खेला खिन्थिजोंनो बुनानै सोरखौबा नाफ्लांनोसो खालामनो नाथाय रायजोफ्रानो ज' जानानै बेखौ होसोना हरनो गोनां जादों बेबायदि दिनै बिसोरनि गेजेरावबो जागासिनो दं BJP हाबनायनि उनाव BJPया मा खालामनो नागिरदों जोंनि बे नर्थ इस्टनि ट्राइबेल स्टेटफोराव नोंथांमोना नुगासिनो सानना मोनगासिनो दिनै जोंनि गेजेरावबो बे एखे खामानिखौ मावनो नागिरदों बिसोरो जोंनि बिटिआरआव गोहोआव हाबनाय लोगो लोगो बिसोरो गावसोरनि गोसो बादियै साख्रि बाख्रि गावसोरनि मानसिखौ होजोबगोन गावसोरनि हारिफोरखौ सोसनजोबनानै बिसोर मा खालामगोन हा हुनि पावारखौबो गावसोरनि मानसिफोरनो मोन्थाय गैयाब्लाबो 6 सिडिउल एरियायाव हाबनानै 6 सिडिउलनि हाखौ बिसोर आयेनफोरखौ लंग' फंग' खालामजोबनानै बिसोर गावसोरनि आवथायाव गोहोआव लानो नाजागोन आरो आं दिनैनि नुहुरनायाव आरो बे आदानिनो होनाय हाखौ बिसोरो लाखागोनखा बे सिउखा मानो होनबा आदानि आरो BJPया मोनसे गोख्रों गोरोबथायाव दंखायो बिसोरो लोगोफोर भिडिअखौ आं गोलाव खालामनो सानाखै आरोना बेजों लोगोसे जोंहा UPPL राजखान्थि हान्जाया दिनै हानि पाट्टा राननाय हाबा खामानिखौ मावगासिनो दङ नंगौ बेफोर खामानिया जाखानांगौखा बेखौ सरकारा मावनांगौखा बे मोजां खामानि बेजों लोगोसे मोजांब्लाबो दिनैनि दिनाव गुबुन हारिनि बेफोर हानि मोन्थायखौ होदोंब्ला बे नाथाय गोरोन्थि दै नों गावनि हाखौ गुबुननो होदों बेयो डाइरेक्ट नुजाखागोनखा आरोना जोङो बेयाव साननो गोनां आरोना जुदि आंनि हाखौ आंनि न'खरनि अनगायै सोरनिबा मानसिनो होयोब्ला बेयाव सोरनि हाया थांदों बा सोरनि हाया नस्थ' जादों बेखौ साननांगोन आरोना दिनै जोंनि बर'नि हाखौ जोङो गावनि ट्राइबेलनि हाखौ जोङो जुदि गुबुन ट्राइबेल नङै सुबुंनो हानि मोन्थाय होदोंब्लाथ' बे गोरोन्थि नंगौना नङा बेखौ सोरबाफोर बुंनो हागोन ना गोरोन्थि नंगौना नङा आंथ' बुंगोन बे डाइरेक्ट गोरोन्थिखा मानोना जोंहा हा गैया होननानै जों बे हानि थाखायनो जोंनि मुंख्लंफोरखौ गोसोखांनो गोनां जायो दिनै जोंनि गोबां सुबुंफ्रा दिनै बे हाखौ लानानैनो जोंनो हा नांगौ होननानैनो बेदि गावनि जिउखौ बावनो गोनां जाबाय मुंख्लं जानो गोनां जाबाय दा दिनै आरोबाव जों मानो बेखौ गुबुननो राननानै होनो ना बेबो मोनसे सोंथि दै थ' जों गावनि हारिनो जेसेबां हायो हा रानना होनायखौ बेयाव जोंहा जेबो बादानि गैया आरो बेयाव जोंहा जोबोद गोजोननाय दङ आरो जों बेयाव सापर्ट दङ जों हेफाजाब दङ बेयाव गासैबो रायजो राजाफ्रा नाथाय गुबुननो होयोब्ला बे जोबोद गोरोन्थि दै जोंनि मोनखानायखौ जों गावनो जानो गोनां बुस्थुखौ गुबुननो होनानै जों गाव जायालासिनो थानानै गावनो हैनो सुइसाइड जानो नाजानाय बेबायदि जाहैगोन आरोना लोगोफोर अखायाबो बारा फैदों आरोना टाउना बोरैबा जालांनो हागौ थ' भिडिअखौ एसेबां फोरोंसै नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक साबस्क्राइब खालामगोन लोगोसे कमेन्ट खालामनो हागोन आरोना थ' बाय लोगोफोर